हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायबाय आसा खालामदों गासैबो मोजां दं। तो लोगोफोर गोबांनि मिथिखाबाय जे आसाम पुलिसनि एडमिट कार्ड होबायमोन होननानै दा बाथ्राया जाहैबाय बेवहाय लगइन खालामनो हायाखै एबा एडमिट कार्ड डाउनलोड खालामनो हायाखै। औ लोगोफोर नंगौ माने प्रब्लेम जादों, टेक्निकल प्रब्लेम जादों। तो गोबाङानो कनफ्यूज जादोंमोन आरो कुइसन सोंहरदोंमोन आंनियाव, बेनो जाबाय आंनि एडमिट कार्डा डाउनलोड जायाखै आरो जादोंब्लाबो आंनिया फट' फैयाखै एबा सिगनेचारा फैयाखै होननानै। तो बाथ्राया लोगोफोर सिरियास नङा। तो नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा, बेनो जाहैबाय सार्भार डाउन जादों। सार्भार डाउन जानायनि थाखाय जोङो डाउनलोड खालामनो हायाखै आरो हादोंब्लाबो सोरनाबा फट' फैयाखै, सिगनेचार फैयाखै। दा बेनिनो गोदान लेटेस्ट नटिफिकेसन फैदों आं लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो अफिसियेल नटिफिकेसननि गेजेरजों लाबोगासिनो दङ। तो बेनिखायनो आसा खालामदों भिडिअखौ नायलांजोबगोन होननानै आरो लोगोसे लास्टआव लाइक खालामगोन होननानै। आरोबाव नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला दाबोनो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। तो दानिया जों थांदिनि अफिसियेल नटिफिकेसनाव लोगोफोर। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा फैबाय आं लोगोफोर अफिसियेल पेजाव। जेब्ला नोंथांमोना अफिसियेल पेजाव थांगोन अब्ला बेबादि मोनसे गोदानै फैनाय लेटेस्ट नटिफिकेसन मोनगोन। बेनो जाहैबाय बेवहाय माखासे नटिस फैदों आसाम पुलिसनि वेबसाइटनिफ्राय। तो बेवहाय बुंदों लोगोफोर एडमिट कार्डा मानि थाखाय प्रब्लेम जादों होनना बुङोब्ला बेवहाय गासिबो रोखा रोखा लिरनाय दंखायो। तो नोंथांमोना माने बे जादों आन्डार मेन्टेनेन्स जागासिनो दं लोगोफोर। एडमिट कार्डा माने गोदान प्रसेसा जाफिनसिगोन 6 PM निफ्राय होननानै बुंदों। जोङो 6 PM जानाय लोगो लोगो आरोबाव जोङो एडमिट कार्डखौ जोङो रिडाउनलड खालामफिननो हासिगोन। तो जायफोरनोखि खालामखादोंमोन नोंथांमोना आरोबाव डाउनलड खालामफिननो हासिगोन। तो नोंथांमोनाहाय बेखौ नेबाय थाबानो जाबाय। 6 PM जानाय लोगो लोगो डाउनलड खालामफिननो हासिगोन एबा दिनै मोनायाव एबा इभिनिंआव जोङो बेखौ डाउनलड खालामनो हासिगोन। तो लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा, नैबे फैदों आसाम पुलिसनि वेबसाइटनिफ्राय गोदानै फैनाय। तो नोंथांमोना जेब्ला क्लिक हियार टु डाउनलड थांगोन अब्लानो नैबेबादि मोनसे गोदानै फैनाय नटिसखौ नुगोन, अब्लानो जोङो गासैखौबो बुजिगोन। तो लोगोफोर आसा खालामदों भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। आरोबाव नोंथांमोना जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालाम, जाहाथे बयबो मिथिनानै जायफोरनिखि प्रब्लेम मोनदोंमोन तो बिथांमोननि टेनसना खारो। तो लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय।